जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे आयदानि सायाव प्रिलिमिनारि हिसाबै रायलायगोन आं डिसकासन खालामगोन जेनाखि एनसुइंस बा फरकामिं बिटिसि इलेक्सन दा बे बिटिसि इलेक्सनखौ बेस खालामनानै दिनै नोंथांमोना नुगासिनो दङ दिनै बेवहाय थानाय बिटिसि हालामाव थानाय मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जाफ्रा एबा राजखान्थि हान्जाफ्रा माने मैखोमै माने बिफाव लानानै खामानि मावगासिनो दङ। दा बिनि गेजेराव जोंनि बिटिसि हालामाव बयनिख्रुइबो मोस्ट पावारफुलसिन पलिटिकेल हान्जा होनना बुङोब्ला बिपिएफ आरो इउपिपिएल थाबाय मोनसे आरो बिपिएफ मोनसे थाबाय। दा बिनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन माने फायदा जागोन होनना बुंदोंबा बिपिएफआव आरो इउपिपिएलआव। मानो होनदों आं होनना बुङोबा बांसिनै जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा बिपिएफ आरो इउपिपिएलजों दङ। बाद बाखि गुबुन राजखान्थि हान्जाफोरजोंहाय एसे गोसथा लानानै दङ। किन्तु मेजर बिफाव लागोन होननानै बुङोब्ला बिपिएफ आरो इउपिपिएल। खारन मानो दे थांनाय गोलाव सम बिपिएफआ बिटिसिखौ सासन खालामबोनाय बिथांमोननि आखायावबो थोजासे दिनै थाखा फैसा दं, रां रुफा गैया नङा दङ। आरो बेजों लोगोसेनो दिनै इउपिपिएलखौ नायदों। इउपिपिएलआ दिनै पावाराव दङ। दा पावाराव थानाय हिसाबै बिथांमोनावबो थाखा फैसाया दंसै थासै। दा बिपिएफआ जेसेबां रां रुफा गारनो हागोन इलेक्सननि मुङाव बा दिनै इउपिपिएलआबो बेबायदि गारनो हानाय बिथांमोनहा पावाराव दंसै। मानोना बिथांमोननि गेजेराव दिनै मन्थ्रि दङ, एबा एमपिफोर दंसै, एमएलए दंसै, इएम दंसै, एमसिएलए दंसै। दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव मोनसे डिसकासन सोलिबाय थादों। मा जागोन? इउपिपिएलआ जेनमारसिगोन नामा? बिपिएफआ सरकाराव फैफिनसिगोन नामा? बिजेपिआ सरकारखौ दामारगोन नामा? बुहुत मोनसे कनफिउजन गोनो गोथो सिस्टेम जागासिनो दं जोंनि बर' रायजो राजाफोरनि गोरबो सानस्रिफ्राव। मानोना बिथांमोनहा सरकारखौ सालायजानो लुगैयो होनना बुङोबा इउपिपिएल आरो नङाब्ला बिपिएफ। बाद बाखि बिथांमोना गुबुन रावखौबो लुबैयाखै। बिथांमोननि रायजो राजाफोरनि लुबैनाय जाहैबाय मा हयथ' इउपिपिएल थायाबा बिजेपिआ बिजेपि नङा बिपिएफआ जानांगौ, ओमफ्राय नङाबा इउपिपिएलआ जानांगौ। स' ओरैबायदि जादों दा बाथ्राया जाहैबाय मा बिजेपिआ हारसिङै गेलेसिगोन होननाय लोगो लोगो गोबां मानसिफोरनाव गोबां कुइसन सिखारदों दायो जे मा होनबाथ' इउपिपिएलआ जेनसिगोन, अब्ला बिपिएफआनो थांसिगोन, बिपिएफआनो देरहासिगोन, गोबां बाथ्रा फैदों। दा ओरै जोङो जेब्ला हाबनानै जोङो नायगोन, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनोसै आं बुंखादों आं प्रिलिमिनारि डिसकासन खालामनो नागिरदों। इउपिपिएलआव दिनै बयनिख्रुइबो माखासे गोरों आरो एक्सपिरियेन्स गोनां दैदेनगिरिफोर दंसै। दा आखायाव सानि आङो सापज प्रमद बर' दङ, दा प्रमद बर' दङ, प्रमद बर'नि उनाव दङ जोंहा दा ऊर्खावगोरा ब्रह्म दङ, जयन्त बसुमतारी दङ, रोनगोरा नार्जारी दङ, बिनि उनाव दङ राजु नार्जारी दङ, लरेन्स इस्लारि दङ, आरो बिनि उनाव दङ चन्दन ब्रह्म दङ, खाम्फा बरगयारी दङ, आरो बेबायदिनो गोबां माखासे एक्सपिरियेन्स गोनां दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएलआव दंसै। नोंथांमोना मिथिगौ कि चन्दन ब्रह्मआबो बेसेबांबा एमएलए जाबोनाय मानसि, मन्थ्रि जाबोनाय मानसि बिपिएफनि सरकारनि थानाय समाव। आरो खाम्फा बरगयारी साराबो जाहैबाय मा बिथाङाबो डिपुटि चिफ जाबोनाय मानसि, आखायाव हाथियार हमनानै सोमावसारबोनाय बिथाङाबो सासे दैदेनगिरि। आरो बिथाङाबो दिनै बिपिएफखौ नागारनानै दिनै इउपिपिएलआव जगदान जाफैबाय। दा ओरैबायदि लिडारफ्रानो दिनै इउपिपिएलआव जेव दङ। आरो बिथांमोना माखासे सर्सनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनाव माने कन्टिनिउ मोनसे माबा ब्रेन स्ट्रमिं बादि, जायखौ जों ब्रेन स्टर्म होनना बुङो आरोखि। माने बिथांमोना मेलेमनि माखासे खामानि डिसकासन जालायबाय थानो मोनदों जे बबे माखासे पलिसिफोरखौ लायोब्ला, बबे स्ट्रेटेजिजों खामानि मावोबा, बबे एक्टिभिटिसजों खामानि मावोब्ला रायजो राजाफोरनि खामानि मावनो हागोन, प्लास रायजो राजाफोरनिखौ पिक्साराव खामानिफोरखौ दिन्थिनो हानायजों लोगोसेनो बिथांमोननि माने पार्टिनि सायाव रायजो राजाफ्रा बिसासा थागोन, बेबायदि मोनसे प्लेन पलिसि आरो स्ट्रेटेजिजों बिथांमोना खामानि मावनानै दिनै माखासे सुबुंफ्रा मा होनना बुङो बिदिखौ जों इन्टेलेक्सुयेलफ्रा दिनै रायलायसोयो आरोखि। दा ओरै जेब्ला जों नायदों गोलाव सम थांनाय 17 बोसोर सासन खालामबोनाय हाग्रामा महिलारि सार दैदेनबोनाय बिपिएफ राजखान्थि हान्जायावबो दिनै नोंथांमोना नोजोर होगोन बिथांमोना दिनै मा अबस्थायाव दङ, न' डाउट
जों जेब्ला नोजोर होगोन चन्दन ब्रह्म फैबाय, खाम्फा बरगयारी सार फैबाय, बिनि उनाव बिश्वजित दैमारि थांबाय बिजेपि आवहाय, टप लिडारफ्रानो टप 3 लिडारफ्रा थांखाबाय आरो बिनि सिगां इमानुएल मोसाहारिया थांदोंमोन, नाथाय बियो दा दिनै गारि गिदिं फैफिननानै बिपिआव थाफिनबाय। दा बिथाङा जे थांबाय, दा ओरैबायदि माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरदों जे थारैनो बिपिएफआव बिराद क्रिटिकेल कन्डिशनाव दङ आरो बिराद जुजिनांदों होननानै, बुहुद जुजिनांदों गोहोजों बुरिफोरजों, माने खायदायै कौशलजों। बिसिनाव माखासे मास्टार प्लेनार, जायखौ जों मास्टार माने बिथांमोना प्लेनिं खालामनानै खामानिफोरखौ मावो। नंगौ, मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायाव स्ट्रेटेजिनि गोनांथि थायो, प्लेन पलिसिफोरनि गोनांथि थायो। मा प्लेनजों थाङोब्ला पार्टिया थांगोन, रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोन आरो जौगानाय खामानि मावनो हागोन। दिनैबो जों जेब्ला नायो अब्ला नों टप मोस्ट सिनियरफोर जों जेब्ला नाहरगोन बिपिएफआव हाग्रामा महिलारि सार दङ आरो प्रमिलानि बायद' मेडाम दङ। माने सिनियरफोरखौ बुङोब्ला आरोखि, अब्ला बिनि गेजेराव माखासे दा गोदान यां जेनेरेसनफ्रा दिनै बिपिएफआव फैया नङा फैदों। दा जोङो बुंनो थाङोबा डाइरेक्टयै बुंनो हायो। सापज हमनानै लादो रिजय बर'ना सासे दङ, बिथाङाबो बिजेपिनिमोन, बिजेपिनिफ्राय बिथाङाबो एमसिएलए दारायदोंमोन, नाथाय बिथाङा दा बिपिएफआव फैबाय, दा बिथाङा इउथ्सनि आफादगिरि मिथिनो मोन्दों। आरो बिदा गिदिर प्रहलाद आदा दङ, आरो लोगोसेयैनो जोंहा दंबावो कास्टम बसुमतारी ब्रादार्स दङ, आरो जोंहा बिदा गिदिर दंबावो जोंहा बिक्रम दैमारि आदा दं। थ' बिथांमोनहा दिनै पार्टिखौ लिड दानानै बिथांमोना सालायगासिनो दङ। आरो नंगौ, बे बाथ्राखौ जों नंखाय बुंनो हानाय नङा। माने बिपिएफनिफ्राय दिनै गोबां माखासे सिनियरफोर दैदेनगिरिफ्रा फैबाय, माबा जिल्लानिफ्राय फैदों, मानिफ्राय फैदों, मालाबा बिएसइउनिफ्रायबो बिथांमोना दिनै बारबोदों, माने बारबोनानै बिथांमोना दिनै इउपिपिएलआव फैया नङा फैदों। आरो बेखौ जों रावबो नंखाय होनना बुंनो हाया, मानोना दिनै ससियेल मिडिया जुगावहाय निउस पर्टेलफ्रावनो दिनै बेखौ दामनानै होजोबखानायखा, नङा होमबा? आं प्रिलिमिनारि माने नोंथांमोननो खिन्थागासिनो दं। दा बिनिखायनो जों दाना मा जानांगोन? नंगौ, दिनै जायफोरनाखि टप गोजौ रेंकआव दैदेनगिरिफोर दङ, बै गोजौ रेंकआव थानाय दैदेनगिरिफ्रा दिनै राजखान्थिखौ बिसोरो दिनै हमदांनो हाबाय आरो बुजिनो हाबाय जे बिथांमोनहा दिनै राजखान्थिया मोनसे खेलासो, जों बेखौ हमनो हाबाय। नाथाय दिनैसिमबो जोंनि ग्रासरुट लेभेलाव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा राजनितिकारि मोनसे गेम, बेखौ सोरबा लानो हायाखै। बेयो गावनि बिखा बिख्लो थै सम्फ'आव सोनानै लादों। नंगौ, आंनो इउपिपिएल, आं थैजासे आं इउपिपिएल थांगोन होनग्रा दिनैसिम मानसि दङ। आंनो थै रोदा आं मोदोम आंनि जेरावबो बिपिएफ, आं बिपिएफजों थांगोन बेबायदि होनग्रा मानसिबो दङ। आं दिनै बिजेपि, आं अलवेज आं बिजेपिआवनो थागोन, माने गोबां बेफोरबायदि दैदेनगिरिफोरबो दङ, गैया नङा दङ। दा बेफोरबायदि एक्सट्रिमलि सानद्रायनानै एब्राप्टलि लाद्रायनानै जुदि खामानिफोरखौ बिथांमोना मावोब्ला, स' बिदियावनो मालाबा पार्टि लेभेलाव दाङाबाजिया फैया नङा फैयो। दा गतिके जों बुजिनांगोन पलिटिक्सआ मा। जाय बिथांमोनहा पलिटिक्सखौ एक्सट्रिमलि लाद्रायनानै एब्राप्टलि लाद्रायनानै खामानिफोरखौ मावगोन, अब्ला बै गामि ओनसोलावबो बिथांमोननि मोगथां जिउआव, दैलि लाइफआव जिउ खुंनायावहाय रायजोनि जौगानाय खामानि होन, माने फुजा फाथाल होनाय, रायजोनि फान्ड, रायजोनि माखासे बिसार, रायजोनि बिदियाव गन्दगल सिस्ट्रि जाबोगोन। है बे बिपिएफनि मानसिसो, बे इउपिपिएलनि मानसि होननानै न' हेयार खालामलायनाय, नेवसिलायनाय, इनसाल्ट खालामलायनाय, सापर्ट खालामलायिया जोनोम जागोन। दा बिदिबा जोंनि समाजाबो जौगानाय नङा। दे नोंथांमोना बयबो गोसो मोजाङै नाय, गोसो मोजाङै नां। गासैबो भिडिअफोरखौ, गासैबो मानसिफोरखौनो जेब्लायबो पलिटिकेल नोजोरजों थानाय, लानाय लायै, बुजिनाय बुजियै, हमदांनाय हमदायैया नोंथांमोननि सायाव दिपेन्ड खालामगोन। खिन्थु बाथ्राया बेसेबां नंगौ आरो बेसेबां साननानै नाय। जोङो पलिटिक्सखौ पलिटिक्स बायदि गेलेनांगौ, आरो पलिटिक्सआव थानानै जोङो इसिबां हायो जोंनि रायजो राजा आइ आफाजों थाफानानै बिसोरनि दुखु खस्थ'खौ, सुखु दुखु बुजिनानै जों बिसोरखौ मदद होनो हानाय बायदि जों खामानिखौ मावनांगौ, आरो जों मावनानै जों दिन्थिथारनांगोन। दा गतिके नोंथांमोना दैदेनगिरि जादों, थिगैनो जानांगोन, माव, नोंसोरखौबो स्कप होदों पाब्लिकआ, नोंथांमोना माव। खिन्थु ओनसोलाव, एरियायाव, गामियाव माखासे बिजानु सोनानै दाहो, बिजानु सोनानै गावजों गाव नांलाय खमलाय खालामनाय, लोंलाय जालाय समाव माने बुलाय सोलाय खालामनाय, बेफोरखौ दा खालाम। खिन्थु नंगौ, दिनै एसे साबखांबोगासिनो दं जोंनि पलिटिक्सआ। मानो? दिनै माखासेफ्रा बुजिनो हमबाय,
पलिटिक्सआ ओरैबायदिसो बे फानमारनाय नङा दिनै आं बिजेपि बा आं गाबोन कंग्रेस थांगोन दिनै आं कंग्रेस बा आं दिनै बिजेपि फैगोन आं दिनै बिपिएफ आं गाबोन इउपिपिएल जागोन आरो आं दिनै इउपिपिएल आं गाबोन बिपिएफ जागोन नोंथांमोना नुदों आरो बेबायदि साननो हानांगोन आरो जायनाखि दिनै नोंथांमोना नुदों गोबां पार्टियाव थानानै गावनि बिर'धि पार्टिखौ हब्रा हब्रा रायग्राफ्राबो दिनै पार्टि सोलायनानै बै गाव जायखौ रायदोंमोन बेवहाय ग्रोब गोलैफैफिनदों स' जों बुजिनांगोन रायजो राजा नोंथांमोन जों पलिटिकेल जानानै जों खुनु सोरजोंबा जोङो पारमानेन्टलि सुथुरता लालाय आरो हिंसा हिंसिफोरखौ एकदमबारे हायोबा गारनो नाजाथार न'खर संसार जौगानायनि खोथा दं समाज जौगानायनि खोथा दं जोंनि मावनाय दांनाय इट्स एन्ड एभ्रि माने साइडआवनो जोंहा जौगानांगौनि बाथ्रा दं स' गतिके जों हिंसा हिंसि थालायोब्ला जों बोरै जौगानो जों बेखौ बुजिनांगोन ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायगोन अननानै आंनि गोरबो बिखानिफ्राय नोंथांमोन बयखौबो पलिटिक्सआव बयबो जाय मावदों गोसो होनानै माव रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनायजों लोगोसे नोंथांनि न'खर संसाराव थांथों नोंथांनि गथ' गथायबो गोरों गोरा जाथों बिदि असिला लानानै खामानिखौ मावलाय आं बे थांखिया नोजोरजों आं जेनोखि प्रिलिमिनारि जेनोखि मोनदांथिफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो एसेखिनियावनो दोनथ'दों थेंक इउ